Hello guys, आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गोदानै बरायनानै लाग्रोलायबाय। ओमफ्राय नोंथांमोनहा जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला लाइक खालामदो, साबस्क्राइब खालामदो, आरो मोजां मोनोबा शेयार खालामनानै हो लोगोफोर, कमेन्ट खालामदो। ओमफ्राय दानिया बिदिबा आङो भिडिअखौ दायो स्टार्ट खालामसै आरोना। दायो आङो अमा बेदर संगासिनो। ओमफ्राय बिराद 7 दिन जाबायमोन आरोना बैसागोनि थाखाय मोनजायाखैमोन आरोना। जोंहा 7 दिन थानानैसो जायो आरो माने 7 दिन मोनजाया। 7 दिन थानानै जोङो बैसागोनि बोसोर गोदाननि जैग' सावो आरोना, फुजा होयो। बिनि उनावसो जोङो मोनजायो नालाय। ओमफ्राय बेखायनो जोङो दिनै जानोसै आरोना। ओंखायनो आङो दायो अमा बेदर संगासिनो दङ आरो दाउ बेदरबो लाबोदो आरो। ओमफ्राय दाउ बेदरखौ संजानोसै, मोननै जानोसै आरो लोगोफोर। दाना बिदिबा नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ नोंथांमोना। नै अमा बेदरा आङो दै होलायबायमोन आरोना। संगासिनो दं आरोना अमा बेदरखौ। जानोसैलाय गोथावनो, टेस्टिनो। नै दाउ बेदरा, अमा बेदर मोनबाथाय दाउखौ संनोसै आरोना। मोजां ना अमा बेदरा, माबाया दाउ बेदरा, अमा सोमफ्रांलांबाय, सरि, दाउ बेदरा। दाउआ मोजां मोनदां आरोना, बेदरा मोजांथारनि। दाउ बेदरनि सामब्राम रेडि खालामगासिनो आरोना। ओमफ्राय नै फिसालाफोरनिया आलु हाबाय आरोना, पनिरजों संनो नागिरदों। नै पनिरा फिसा गिदिर बिहरबाय, फिसासो लाबोबाय। ओमफ्राय नै अमा बेदरजों ओरै संगासिनो आरोना। ओमफ्राय नै साहा लोंनोसै एसे, साहा फुदुंबाय। नै अमा बेदरा मोनबाय। ओमफ्राय नै आंनि साहायाबो। ओमफ्राय नै आङो देखायनो आरो नै अमा बेदरा, अमा बेदरजों बाबो मोनबायमोन आरोना अमा बेदरा। ओमफ्राय बेजों आं लोंनोसै। अमा बेदरखौ नुबाथाय थानो हाया नालाय, साहाजोंनो जाग्रोबावथारसै आङो। मेजेमखौसो गोथाव मोनो आंबो। बांद्राय मोदोमबाबो जानो बायो आरोना, मेजेम थानांगौ आरो। सालोंनायावलाय मा दिस्टार्ब जाया होनबालाय मा बेदर थुंग्रि फैलाबायगौ फिसालायालाय दिस्टार्बलाय। साहाखौ लोंखांबाय आङो लोगोफोर। ओमफ्राय दायो आङो मिरामिस ओंख्रि संनोसै, आङो पनिर आलु ओंख्रिखौ संनोसै आरोना। बेदराथ' मोनबाय नालाय अमाया। ओमफ्राय आलु संखांनानैसो, पनिर आलुखौ संखांनानैसो आङो दाउखौ संनोसैलाय आरोना, लारिनो। नै आङो थाव होबाय आरोना, सामब्रामबो हरबाय आरोना। नै पनिर आलुखौ संनो आङो रेडि खालामबाय आरो। पनिरानि आलुखौ हरनोसै आङो। आलुखौ एवग्रोनानै लाबायसै आङो। पनिरखौ दायो संनोसै आं। आलुखौ एसे एवग्रोना लानोसै। पनिरखौ हरबायमोन आङो। दै होबाय आङो पनिर आलु ओंख्रियाव। पनिर आलु ओंख्रियाबो मोनबाय नै। दाउ बेदर संनो रेडि खालामलायबाय आरोना। नै साराय जानबाय। ओमफ्राय नै बेदरा एबार संनोसैलाय। नै दाउ बेदरखौ संबाय एबार। दसे
दसे एवनानै लाग्रोनोसै आरामनो थाव ओंखारहोनोसै आं थाव जि ओंखारदों एरनि र' बेदरखौ एरना खनसे एरना लानोसै आइ माथो गुदुंलाय माबोरै संनो थिनदों दोनलाय गुसुसो दाउ बेदर जानोसै आरो टेस्टिनो दै होनोसै दै होना लानोसैलाय एबार आराम एवखाबायना गोबावनो एसे रोसि बानायनोसै आलुबो होफाबाय नै दरनैसो रोसिया गेल गेल आराम जानायनि दाउ बेदर ओंख्रियाबो मोनबाय नै दुन्दिया थानायमोनबासो मोदोमसिनगौमोन आराम गोथावनो दुन्दियाबो गैया नालाय ओंखाम जानोसै लोगोफोर ओमफ्राय नै ओंख्रिया दाउ बेदरा आरोना रोसि बानायदोंमोन बेजों जानोसै आङो ओमफ्राय नै अमा बेदरा आङो दहायो साजों एसे जाबाय नालाय ओंखायनो आं बारा लायासै आरो एसेल' लाबाय आङो जाबोनोसै आं दाना ओंखामा एसे दै खम जादोंमोन गोरा गोथाव जादों दाउ बेदराथ' आरो गोथावानो जाखागोन ना बिदिबा आङो जाबाय थानोसै लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन बाय